दिनै जों बाक्सा डिस्ट्रिक्ट मसलपुराव थांगासिनो दं। गवालपारा डिस्ट्रिक्ट लक्षिपुराव जों लाबोथारगोन। हिम्मत दं। जय गणेश बाबा लक्ष्मी ठाकुर की जय। Hi guys, माने जों दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांनो नागिरदों। नायलांबाय थादो भिडिअखौ माबा लटारि खेला ना मा खेलानो। दिनै खय तारिख 5 तारिख ना 5 तारिख थांगासिनो दं नै दा। गारिजों थांगोन दा जों गामिनिफ्रायनो। थांसिगोन आरो टाइमा बेसेबां जाखो दा 11ता। 11तासो जाबाय खोमा। 11:22 ना 11:22 खमसे खम 4.5 घन्टासो लागोन बादि मोनदां आंनिफ्राय। माने लक्षिपुर गवालपारा डिस्ट्रिक्टनिफ्राय आरोना थांगासिनो दं दायो। नायलांबाय थादो भिडिअखौ ना मा होनो। एसे गोबाव लागोन आं थांनाया खमसे खम 5.5 घन्टा। 5 घन्टा लायो 5 घन्टा। बाक्सा ना? बाक्सा मा जायगामोन? बाक्सा मसलपुर। मसलपुर। हाइरड मोनफैबाय दा जों थांगासिनो दं। माने इयावसो लाखिथ'दों गारिखौ। दै बथल ना मा लायदों ओमफ्राय थाव सोनोसो थांसै आरो डाइरेक्ट ना मा होनो बिदियाव। थाव सोनोसो दायो। थाव सोनो हाबबाय। थाव सोग्रोना लानोसै सिगां। दासो माने 5 किल'मिटार फैबाय जों न'निफ्राय। थाव सोग्रोनोसै सिगां थाव सोखांनानै थांसै आरो। बेसांनि सोनो दायो? 2000। 2000 ना दा? थांगासिनो दं दा माने बाक्सायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट मसलपुर। मानि थाखाय थांगोन माने लटारि खेलानो दिनै 5 तारिख दा हरनि 8टानिफ्राय जागोन माने खेलाया। आयं फंनैसो होननाय। दिनै जों बाक्सा डिस्ट्रिक्ट मसलपुराव थांगासिनो दं। माने मानि थाखाय? लटारि खेला जागोन दिनै जानुवारिनि 5 तारिखआव। बास गारि गंबा दं आरो फिसा फिसा गारि मेला दङ आरो साइकेल मटर खालि बुलेट। सोरनि कपालाव मा दं दिनै मोनथारसिगोन। सोरबाफोर सिमाङाव नुनानै नुदोंब्ला बा भाग्यआव दङब्ला जायनि भाग्यआव दं बे मोनथारगोन। दिनै जों लाबोथारगोन गारिखौ बास गारि। गवालपारा नङा गवालपारा डिस्ट्रिक्टआव जों लाबोखागोन। गवालपारा डिस्ट्रिक्ट लक्षिपुराव जों लाबोथारगोन। हिम्मत दं। जय गणेश बाबा लक्ष्मी ठाकुर की जय। Hasil kata-kata. Ini kon haka-haka. Mana? Bukan misi je. Kali একটা দোকানের Agia tahun मोनफैबाय दासो फैनो। आयं आगिया मोनफैबाय ना? आगिया मोनबा आगियाव एसे ओंखाम जानांगोनलै। ओंखाम जानांगोन ना? आदायाबो ओंखाम उखैबायनो। ओंखाम जानांगोन ना? गोबाव जाबोबाय ना आगिया माने आगिया फैनो माने नेयै फैनाय जाबाय। न'आव डाइरेक्ट फैब्लाथ' माने थाब मोनफैयो बारा आधा घन्टाल'सो लायो जोंनिफ्राय। अब्लाबो माने नेयै फैनानै खमसे खम नोंसो खालि खालाम मोननांबाय ना माबानिफ्राय लटारिनि मा होनो फैसा। मैसो बेदरजों जानोसै गोथावनो। मैसो बेदरजों ना? आदाया मैसो बेदरसो जागोन नो। मैसो बेदर मोनगोन मोना नामा? मोनोना? आयंलाय माजों जागोन? आंबो मैसो बेदरखौनो जानांगोन ना अमाखौ जागोन। ओइ दाउ खाबो ना खुरा बेदर किलोर खाबो। हा अमा बेदर खाबो ना কি? কি খাই খাও? নিরামিষ। ওতে এই যে এটি মোবাইলত অমা বেদর ছিল কি খাব পুরা লগত অর্ডার হবে না
paporजों माबाल'सो होगोरदों आसार paporजों आसार आइवानि paporजों आसारखौनो जाग्रोबाय सिगां उखै थादों खोमा बिरादनो उखै थादों दे जागोन दे नै इसा जागासिनो दं दाबो होफैथ'वाखै ओंखामखौ होफैसिगोन अर्डार होबाय होफैबाय दायो नै होफैग्रोबाय सिगां माखासेफ्रा मिरामिस जायो गोसोआव जायोना जानाय मोनफैबाय ओंखामाना दे जादो दे माथो अमा बेदर जादों खोमा ना दे आंबो जानोसै ना जानायखौ देखायजोबनो हागौ जालांबाय थादो फटाफट जायो फटाफट थांनांगौ ओंखामखौथ' जाखांबाय दा हटेलनिफ्राय ओंखारबोबाय जाखांनानै थांसिगोन दा डाइरेक्ट मुसलपुर बाक्सा गोबाव जाहांबाय माथोलाय दासो ओंखाम जाखांबाय नै बिजानो गुवाहाटि रड बिजा लखिमपुर रड बिजा फारसेथिं मा होनो बियो गुवाहाटि रड नै बिजा गवालपारा मेन टाउन रड दा थांगोन नै बिथिंनो नरनारायण जानानै गवालपारा मेन टाउन गाखोनोसै दा गारियाव नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर डाइरेक्ट नामा डाइरेक्ट ना डाइरेक्ट मुसलपुर बाक्सा मुसलपुर ना गोबावनो जाबाय माथोलाय बरमा हय बिजिनि हय एकेबारे बरमा जानानै थांगोन लनार हर जासिगोन नामा थांगौ माने जों मुसलपुर सिगां बरमाथिं हाबनांगोन बिजिनि हय बरमानि हय पाठशालानिफ्रायसो बरमानिफ्रायसो मुसलपुर दा जों दाबो गवालपारायावनो दं नङा जों दा सलमारि मोनबाय मोननायाथ' र' सलमारिनिफ्राय बरपेटानिफ्राय बिजिनिफ्राय नरनारायण मोनहैसिगोन दसे थानानै दालां मोनसिगोन आरो दालां गोलावखौ नरनारायण लास्टआव आलासना नै बेयाव माने कृष्णचुरा दंफां दं दा बिबार बारथ'वाखै गवालपारा डिस्ट्रिक्टनि लायोमोन ना इयाव लायोमोन बिरादनो माने दा गैथ'वा माने दा दा बारा मोजां नङा माने बिलाइआ दं अब्लाबो बिबारफोरा गैया दा बिबार बारथ'वा बिबार बारब्ला बिराद मोजां नुयो आरो अखानि सिजोनाव माने मा समाव बारो बे बिबारा आदा दैज्लाङाव ना जर'नो आदा बे बुस्थुखौ जबिगफा दालां बे जरखौ ना जबिगफा दालां बिराद मोजां नुयो आरो बै मा होनो साइड हाजोफोरखौ बे ट्रेन लामा गोजौनिया नुहुरनो नागिरा बे गासैबो आरो हाजोजों बारा लबार बागानानो माबादों मोनदां फरेस्ट हाग्रा ना जबिगफा बाराखै ब्रिजखौ बारसिगोन मोनहैथाराखै दाबो ब्रिजखौ आयं दा मा मोनखो नरनारायण मोनबाय नरनारायण ना हान्दुब दालां नरनारायण ब्रह्मपुत्र नायलांदो लोगोफ्रा नै दालांखौ एसे Sabanayni zaro sikla megon besranana zanji sere gadai modo khanai rungbana nang khawlaga manzenna dalang asi man gunawle ko kilometer dong Nurnarengan 10 kilometer 10 kilometer dong na angba minciaman dari 10 kilometer
सोंफेराखैमोन नामालाय थाङो दाथ' जाबाय थायो दादा भिडिअ बानायफेराखै गारियाव नायबाय थानाया गारियाव नायनो आदाया गारियाव नायबाय थाखायो आरोना सिगांनिफ्रायनो 3 किल'मिटार बहुत থাকে 5 मिनिट लागोन दे 5 मिनिट नाङालै ना কথা माथो लाबो बारै जाम जाबाय आरो itu tuh semut मोजाङानो माथोलाय Yudi pai केमेरा मेगनजों मोजां नुयो नुनायाथ' hari ekjona दै बारा गैथ'वालै दैया बारा गैया नै दहाय देखायहरनो हाया माने सात माबा नुजोबबाय माने दा दैज्लां नालाय दैज्लां मेसें नालाय बारा दै गैया biar mana nuhur, ini berani. Pi hasil kemana? Isolku. Kabai cari. Noran bakal kabai cari. Mencium kabai cari. Mana ini beres ke bantuan? Masih kan ya segitu. Beres ke bantuan kabai cari. Biar mana nuhur ada. Video jebut kalau zabai. Bikinnya ang fast second balai dah. Nani Bodolen menini siangnya, Bodolen bitter menini siangnya. Kalau dah kau video like, share, subscribe खालामनानै होदो मोजां नांदोंबा भिडिअखौ जाहाथे आंनि चेनेलखौ subscribe खालामाखै subscribe खालामना होदो next video second time नायलायदो आरो बिनि जराखौ